এৰিয়াটোৰ নাম BTR ক'ব, চৰকাৰখনক BTC ক'ব। NDFB जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जेलाव दङ। जिखिना आगोलावनो कनभिक्ट जाखादोंमोन बिथांमोनखौ जुडिशियेल प्रसेसनि गेजेरजों केसखौ फोजोबनानै माखासे प्रसेसा सोलिगासिनो दङ। जायफोर दिनै जेलाव दङ NIA आव केस दङ, हाइनेस क्राइम होननानै मिथिदों। दिनै बयबो रायलायनाय मोनसे बाथ्राया जाबाय जे NDFB जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जेलाव दङ आरो जिखिना आगोलावनो कनभिक्ट जाखादोंमोन बिथांमोनखौ जुडिशियेल प्रसेसनि गेजेरजों केसखौ फोजोबनांगोन। ओंखायनो माखासे प्रसेसा सोलिगासिनो दङ। जायफोर दिनै जेलाव दङ बिथांमोननि NIA आव केस दङ, हाइनेस क्राइम होननानै मिथिदों। थेवबो बिनि नेचारा एसे जुदा। बे केसखिनिखौ लाबोफिननो थाखाय आसाम सरकारा भारत सरकारनियाव लिरहरदों। जों बयबो नारसिननाय आरो सावरायनायजों दा बे केसखिनिखौ रिटार्न फैनाय लोगो लोगोनो माखासे केसा जोबगोन आरो जायखिना कनभिक्टेड जाखाबाय बेखिनिखौबो सावरायबाय थानाय जादों। दायो सुप्रिम कर्टआव बे केसखौ नांबाय थानाय जादों। बिथांमोना माखासे मानसिया बेखौ नेतृत्व लादों आरो जों सापर्ट होगासिनो दङ। दा बे केसखौबो जोङो लासैनो गभर्नमेन्टनिफ्रायबो सावरायनो थाखाय जोङो लामा लादों जाहाथे फोजोबनो हायो। जिहेतु जुडिशियारिनि सायावनो सोनारनानै माखासे मानसिफ्रा खामानि मावबाय थादोंमोन। दा बे लाइनावनो जोंबो लामा नायदों। नाथाय थेवबो पलिटिकेल लाइनावबो जोङो आरोबाव प्रेसार होनानै खामानि मावनो थाखाय थियारि जागासिनो दङ। आङो मिजिंथिदों बे केसफोरखौ जों लासै लासै फोजोबजोबनो हागोन। बेखौ नागारनानै जि गामि सोसननाय दासिम 60 गामि सोसननाय जाबाय, बाखि गामिफोरखौबो सोसननो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिनि गेजेराव मोनसेया जाहैबाय नैबे माबाया मा होनो इखो जोंहा जिखिनि सनितपुर आरो बिश्वनाथनि फरेस्ट एरियानि हा। दा बे फरेस्टआव आगोलाव मानसि गैयि बायदि बिथांमोना बुङोमोन। नाथाय दा फरेस्ट एरियायाव जिखिनि रायजो जाबाय बिथांमोननि मेजरिटि मेक्सिमामनिनो हानि मोन्थायखौ होनाय जाबाय। दा बियो लासैनो बे ओनसोलफ्राबो रेभिनिउ लाइनाव फैगासिनो दङ। दा अब्ला जोङो जिहेतु रेभिनिउ ओनसोलखौ लानानै जोङो कन्टिगिउटि गामिखौ जोङो बिदों, जाय गामिफ्रा कन्टिनिउवास मोनसे माबायाव दङ गहपुरसिम एबा सिमुलुगुरिसिम, बे गामिखिनिनि सावरायनाया जागासिनो दङ। बिनि बादै जोंनि जिखिनि इनस्टिटिउसन्स बियो कभिडनि थाखाय बोसोरसे फासयलांदोंमोन। नाथाय दायो प्राय 80% जि इनस्टिटिउसनफोर बिनाय बिनि खामानिया कमप्लिट जाबाय आरो जोंहा पर्बतझरायाव जि रेल पस्ट फेक्टरिमोन बिनि खामानियाबो अलरेडि 300 करोड़ बिथांमोना थिग खालामबाय जे बेखौ खालामनो थाखाय जों हानि थाखाय एसे प्रपज फरेस्ट लेन्ड माखासे दङमोन। दा बे एरियाखौ जोङो थिग खालामनानै होबाय भारत सरकारनो। दा नंखायनो पर्बतझरायाव जानो गोनां जि रेल पस्ट फेक्टरि दा बेखौ वागन बानायनायनि थाखाय बिथांमोना थिग खालामगासिनो दङ। दा बिनि अनगायै बे दफाफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ। दा आं मिजिंथियो जे BTR गोरोबथाया जिहेतु भारत सरकारा एबा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङानो बावैसो बर' महोत्सवआव फैनानै बुंदों जे बे एकर्डआ सबसे बेस्ट एकर्ड जादों आरो सा सानजा भारताव जायफोर दिनै सोमावसारदों एबा बिग्रायखांदों बिथांमोनखौबो बुंदों सारा भारतावनो जे BTR मडेलखौ बयबो लानांगो। दा बे BTR मडेलखौनो जोङो एफेक्टिभ खालामनो थाखाय दिनै आरोबाव गभर्नेन्स सिस्टेमखौ थिग खालामनो थाखाय फाइनेन्सियेल बिथिंनिफ्राय गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोङो भारत संबिजितनि 125थि जि मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बेखौ जोङो नेगासिनो दङ आरो बिनि थाखाय भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा बे खामानिखौ मावगासिनो दङ। दा बे हिसाबै आं सानदों जे थाबैनो बे 125th एमेन्डमेन्टआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैनाय लोगो लोगोनो बियो माबा जागोन, मा होनो, जोंनि जि मोन्थायफोरखौ मोननांगौ बेखौ जों मोनफुंगोन। गोदान डिपार्टमेन्ट जिखिनिखौ जोङो BTR एकर्डआव लिरनाय दङमोन बे डिपार्टमेन्ट खिनिखौबो मोननायनि लामायाव दङ थाबैनो। दा बे डिपार्टमेन्ट खिनिखौ मोननाय आरो 6 सिडिउल काउन्सिलखौ आरोबाव मोर पावार होनाय बे गासैबो 125th एमेन्डमेन्टआव फैगोन आरो फेब्रुवारि दाननि गेजेराव जानो गोनां पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ फैयोब्ला लोगो लोगोनो जोङो आरोबाव जोंनि 6 सिडिउल काउन्सिलफ्रा स्ट्रेंथेन जागोन। गुबुन काउन्सिलफोरनियाव जिखिनि दङ गैया बेखौथ' बिथांमोना प्लेस खालामदों, नाथाय BTC हिसाबै बा BTR हिसाबै जोंबो जोंनिखिनिखौ मोनगोन। सरकारखনৰ नाम BTC, এৰিয়াটোৰ নাম BTR। আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গ'লে
কোকৰাঝাৰত যি চৰকাৰখনৰ নাম BTC থাকিব, কিন্তু BTAD বুলি যিটো আছিলে সেইটোৰ জেগাত BTR হ'ব। গতিকে সদায় আপুনি এৰিয়াটোৰ নাম BTR ক'ব, চৰকাৰখনক BTC ক'ব, সেইটোৱে চুক্তিত আছে। Boroni okrana dabını busrana Cımıy daka Davka bide Cımıy daka Davka bide